बे थगायसुला मेम्बारा सोर बेलाय मिस्टार प्रमद बर' नोंथांमोननि इउपिपिएल सरकारनि दैदेननायाव टिसिनि गोग्गो खुंथाय सरकारनि समावबो मानो बेबायदि आइवाइ बा पिएमअवाइन'नि सायाव जाख्ल'नाया सोमजिदों मनिलाल नार्जारिया मानो गावनि आंगोनि असे बिफाजों लोगोसे गुबुन न'खरनि आइवाइ न' मोननाय बेनिफिसियारिफोरखौ माबोरैहाय थाखा लानानै न' लुवालासिनो थानो हायो नोंथाङा बेनि सायाव मा एक्सन लागोन दासिमबो गैया दिनै नै बैसागु बाय खुमनानै दावराव जानाय जादों दाखालि प्लास्टार न'आवलाय उन्दुलांगोन ना जोंलाय मादै नोंस्रा न' मोनदोंमोन मोनदों मोननायालाय ओमफ्राय जों उदायनि माने नेम्बारनि आखायाव गथायना होदोंमोन ओमफ्राय लुनो र'यैनो बिदिनो बुङै थायो ओमफ्राय दासिमबो गैया खबरानो मेम्बारनि नामा मा नाम मनि होनो खै हाजार गथायनायमोन 30,000 नोंनि आखाइजों गथायदोंमोन औ जोंनि आखाइजोंनो गथायना होदोंमोन बेनो मा दानाव मोननायमोन सैथ्रआव मोनबायखौनो होनदो सैथ्र मासाव मोननाय औ दिनैसिमबो न' लुनो मोनाखै गैया दाबोनो हरनो होनो गैया दाबोनो खालायनानै होआ नोंसोर गामियाव नोंस्रानि उनाव न' मोननायफ्रा सोरबा बेबायदिनो लुखांबाय नामा लुनायाथ' लुबाय आंना माबासो होनो जाथि बर' न'आ सोरनि नामाव फैनायमोन जोंनि बोरायनि मा नामाव फैनायमोन पबित्र बोराया दंना गैया दङ फिसाजोनावसो दंहैयो आलासि दाखालि जाहैदों थांदों औ फिसाजोनाव आलासि जाहैदों मा प्राइमारि गोलैयो बे रामफलबिलसो गोलैगोनदां रामफलबिल प्राइमारिनि मा गामि बे बेलगुरि औ न'खौ मोननो लुबैयो नामा न'खौलाय नाङाबा माथो जों जायगायाव देहाबो हाखाला थैनोसैयावलाय प्लास्टार न'आवलाय उन्दुलांगोन ना जोंलाय प्रमद बर' बिथांनिसिम मा खावलायहरगोन न'खौ होगोन होननानै बुङो आरो दिनै बिथांमोनहा न'खौ मोनबायमोन थांनाय सैथ्र दानावनो बिथांमोननि फार्स्ट किस्ति 32,200 हाबदोंमोन बेयावहाय 30,000खौ बिथांमोना बरननानै नैबे रामफलबिल प्राइमारिनि मेम्बार मनि नार्जारि बिथांनि आखायाव गावसोर जिथुके न'आव रावबो रोङैलाय बे मेम्बारानो मावनानै होथोंसै होननानै बिथांनो दायथ' होदोंमोन आरो फैसाखौबो गथायनानै होदोंमोन नाथाय दिनैसिमबो बिथांमोननि जिथु पिएमअवाइ न' बे न'आ मावफुंजायाखै बा पस्ट खुन्थाबो गायसनजेनजायाखै आरो नोंस्राबो पिएमअवाइ न' मोनदोंमोननो औ माला मोनामोन फागुनावनो मोनदां फार्स्ट किस्तिखौ मोनबाय नामा फार्स्टखौ मोनबाय सेकेन्डखौ मोनाखै फार्स्ट किस्तिखौ मोननाबो दाबो मानो न'खौ लुवाखै बेनो गावनि माबा जानायाव लांथ'नाय जादोंमोन सोरो बे मनि मेम्बारना फिसाला जायो आरो खै हाजार लाङामोन बे लांनाया जेनेबा जोङो न'आव बाहायनाया 5,000 जादों ओमफ्राय आंनि हौवाया न' मावग्राखा नालाय मिस्ट्रिखा नालाय गाव मावनो होनानै बाहायनाय जादों आरो बे फैसाखौ जोंहा न'आव ओमफ्राय 25,000खौ बे लांनाया 19,000 लांदों औ बे 19,000खौ दिनैसिमबो होफैयाखै दा गावहा बैसागुनि 1 थारिखआव लुफैनोसै होनना बुंदोंमोन ओमफ्राय दा आं लामा नायबाबो गैया दाख्लै दावराव दावसि जागुलायनाय जादों बेहायनो आङो दुखु मोननानै गाबनानै दिनै मानसिफोरजों आंहा निन्दा होजाबाय न' मोन्दों मोनाखै होननानै मिस्ट्रिफ्राबो सोङो बर'फ्राबो हिनजाव हौवा आंखौ निन्दा होबाय न' मोन्दोंबा माथो दासिमबो गैया होननानै बुंनायखौ आङो दुखु मोननानै दावराव जानाय जादों दाखालि मोनथिनो मोन्दों मनिया नोंसिनि फिसालानो मेम्बारा औ मनिलाल नार्जारि मनिलाल औ ओमफ्राय दा आङो बाराय होयो मास होयो थारिख होयो गैया दासिमबो गैया दिनै नै बैसागु बायबावबाय लुनो होननानै दासिमबो सफैयाखै आसा खालामो सोरबा इथा बाला लाबोयोबा आहालाय न'आव लाबोबाय साननानै बिखाख्लाब मोनो ओमफ्राय गैया दा सफैया दुखु मोनबाय आंबो बे खौरांनि गेजेरजों नोंथांनि फिसाला मनिलाल नार्जारि बा मेम्बारखौ मा बुंहरगोन बे न'खौ लुनानै होआबा गनाय नङा लुना होथारनांगोन बियो दा प्रमद बर'निसिम मा खावलायहरगोन बर' सार दिनै आंनि बे थाखा लांनायाबो आंनि फिसालायानो जाहैबाय मनिलाल नार्जारि मेम्बार ओमफ्राय दा बेखौ बुंहरनानै बे आं अननानै मोननाय न' आइवाइनि दिनै सोरलां बोरलांखाय मोन्दोंमोन इसोरनि अननायाव दा बेखौ जानानै थाहैबाय एसे बुंहरनो हागोन ना हाया सार प्रमद बर'आ अननानैबाबो दा गैयिफोरासो बे आइवाइ न'खौ मोन्दों दा गैयिफोरानो थगायसो जानायाव नोंथाङा गोसोजों दुखु मोननाय फोरमायो नामा बेखौनोथ' आङो दुखु मोननानै दङ एसे अननानैबाबो सारा मेम्बारखौ बुंहरनो हागोन ना हाया दिनै बिमा बिफा जाम्बा जाम्बिनि अननानै आइवाइ न' मोननायखौ बिदि जानानै थानायाबो मोजां जायासै आंहा बयजोंबो निन्दा होजाबाय हिनजावबाबो हौवाबाबो माखौ लाना नांलायलायनाय जाया बे न'खौनो आङो बाराय होयो मास होयो थारिख होयो दिनै मानो लामा नायबाबो गैया होननानै आङो दुखु मोननानै गाबबोदों एसे
लारांथा जालायबोदों बिहामजोंसो बे मेम्बारनि बिसिजोंसो आङो दाखालिहाय आं मास मोनथाम जाबाय थाङैया ओमफ्राय दुखु मोननानै गेस टेस्ट लानानै दंहैजोबो आंनिखौ गासिबो आंनि मोननाय आंनि नामै मोननाय गेसाबो बे लांनानै दंहैयो आदैया माबा बुंगोन फिसालाखौ न'खौ लुना होफैनांगौ होनना बुंहरो नामा न'आथ' लुना होफैनांगौ फिसाला नों जिखिनि फैसा लाखिदों मेम्बारखाय नोङो मिस्ट्रिखायसो लाखिदों दा नों मिस्ट्रि मावखायो औ थिं दोनाय खोरखि दोनाय खोरखि दर खायो जोंहा जों बाहायनायखौ जों बेखौ आं मावखाबाय थायाखैमोन मनिलाल मेम्बारा नोंनि फिसाला एसे बिफाखौनो थगायनायाव नों मा दुखु मोनो नामा मानो दुखु दुखुआलाय मोना मोनखागोन न'खौ लुना होथारनांगोन होनना बुंगोन बेसेबां आजां गाजां न'खौ लुना नांगोन प्रमद बर' सरखारनिसिम मा बुंहरो जायखिया बेखौनो दा बुंहरथोंसै मनिखौनो सारा मा खालामो प्रमद बर'आ दा बेनोसै आरोखि बेखौ बुंहरथोंसै फिसाला दा जों नैबे जिथु मनिलाल नार्जारि मेम्बारनि बिफा बिथांमोननि न'खराव फैना खौरां लाफैनायनि गेजेरजों मोनथिबाय थांनाय फागुन दानावनो बिथांमोननि न'आ फैदोंमोन आरो फार्स्ट किस्तिखौबो बिथांमोनहा बरननो हादोंमोन आरो दा बे बरननो हानायनि गेजेरावनो दा मनिलाल नार्जारिया गावनो फैसा नांगौ होननायाव 19,000 लांदों होननानै बुंदों आरो मनिलाल नार्जारिनिनो आंगोनि बिफा बेयो सासे मिस्ट्रिखाय बिथाङा गावनो खामानिखौ मावखागोन जिथुके आं 5,000 लागोन होननानै बिथाङा लादों नाथाय बेवहाय बिथांनि लानायाव जेबो गोरोन्थि गैया सासे मनिलाल नार्जारि मेम्बारा गावनि बिफाखौनो मा गोसोजों बेबायदि दिनै लुगोन गाबोन लुगोन होननानै थगायनानै दोननो हाखो दिनै बिफाजों लोगोसे बे गामिनि माखासे न'खरखौबो बा बेनिफिसारिफोरखौबो बिथाङा थगायना दोननाया दिनैनि सरखारनि दिनाव बेसेबां जुक्ति गोनां दिनै प्रमद बर' बिथाङा मिडिया बाइटनि गेजेरजों बुंबोबाय थादों दिनै न'नि आइ न'नि मुङाव सोरबा थाइसे थाइनै जाख्ल'नायनि इभिडेन्स दंबा जोंनो गथाय जों लोगो लोगो एक्सन खालामगोन होननानै बुंदों दिनैनि नैबे खौरांनि गेजेरजों आं प्रमद बर' नोंथांनिसिम थोंजोङै आं आपिल खालामहरो दिनै नैबे भिडिअखौ नुनायनि उनावहाय नोंथाङा मनिलाल नार्जारि मेम्बारनि सायाव मा एक्सन लायो बा बिथांखौ नोंथाङा नोंथांनि पार्टि वार्कारफोरनि गेजेरजों नोंथाङा बिथांनिसिम मा मेसेज हरो ना नोंथाङा बिथांखौ थोंजोङै बे मेम्बारनिफ्राय बरखास्त खालामो बा बिथांखौ एक्सपेल खालामो बा बिथांखौ खावलायनानै जायनिफ्राय न' लुना होनो होननानै फैसा लांदों बेफोर फैसाखौ हैनानै न'खौ लुना हैनांगौ होननानै नोंथाङा मा बुङो बे नोंथांनि सायाव थाबाय नाथाय दिनैनि समाव आइ न'खौ जों गैजा रोङै गोरिब गुन्द्राफोरनि थाखायसो बेखौ मोनसे स्किम महरै जोंनि भारत सरकारा बाव दानानै दोनदों आरो बे स्किमनि गेजेरजोंनो जों गैयै न'खरफोरनि जोंनि गामियारियाव रायजो जानाय गैयै न'खरफोरखौ सार्भे खालामनायनि गेजेरजों जिअ'टेक खालामनायनि गेजेरजों सरकारनिसिम साबमिट खालामदों आरो बै साबमिट खालामनायासो दिनै गैयै न'खरफोरनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय बे PMOI न'आ थानो आन्था उन्दुग्लांनो आन्था बे न'आ सौफैनो हादों नाथाय बैबायदि गैयै न'खरफोरा जिखिनि गावसोर थांनानै थानायाव अखा बांखानिफ्राय आरायग' मोननो थाखाय सौफैनाय न'आबो दिनै बेबायदि जाख्ल'नायनि थासारिजों बा थगायजानाङोब्ला दिनै जोङो बबावहाय नियाय मोन्दों होननानै बुंनो हानो दा जेखियानो जाया मानो PMOI न'नि बा आइ न'खौ जाय बेनिफिसारिफोरा मोन्दों बिथांमोननि साफ्रोमनिबो सासेनिबो नामखौ दानालासिनो जाय मोन्दों बेनो होनाया नोंथांमोननि सरकारनि बिबान सरकाराव जोङो मानि थाखाय थायो जोङो गोरिब गुन्द्राखौ नायनो जोङो समायसाखौ नायनो समायसानि बिथिङाव जोङो सहाय होनो आरो गोग्गो खुंथाय खुंनोसो जों सरकारखौ दायो बिनि थाखायनो सरकारनि ओंथिखौ नोंथांमोनहाबो बुजिनानै गोग्गो खुंथाय खुंनांगौ दायथ'आ नोंथांमोननि गोजोन्थों